बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफोरनि सायाव आरो हाग्रामा महिलारि सारनि सायाव थाबाय। बिथांमोना दिनै रायजोनि मेन्डेटखौ मोनदों, रायजोनि भट लानानै रायजोफ्रा बिथांमोनखौ फोथायदों आरो रायजोफ्रा बिथांमोनखौ मोजाङै सासन खान्थियाव थाजानो लुबैदों, खुंथाइ खान्थियाव थानानै रायजोखौ सेबा खालामजानो लुबैदों। रायजोनि मिजिं, रायजोनि आसा, रायजोनि लुबैनायनि हेंथायै थाङोब्ला 5 बोसोरा बारा गोबाव सम नङा बा 5 बोसोरनि गेजेराव गोबां बिसायख'थिफोर फैगोन। गथिखे बे बिसायख'थिफ्राव बिथांमोना बेफोरफोरनि फिननायखौ मोनगोन। आं मिजिं थिदों जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बेफोर जे बिबान, सरकाराव सरकार सामलायनाया गिदिर मोनसे बिबान, बियो बेयाव रंजानांगौ, बिराद खुसि जानांगौ, बेबायदि जेबो बाथ्रा नङा बियो। नोंथांखौ दिनै पावाराव लाबोदों माने रायजो राजाया नोंथांनि सायाव जोबोद मिजिं दं, नोंथांमोननिफ्राय जोबोद जोबोद हास्थायदों रायजो राजाफ्रा। बे हास्थायनाय, बे मिजिं, बे लुबैनायफोरखौ सुफुंनाया जाहैबाय खुंथाइ खान्थियाव थानाय पार्टिनि बिबान। बे बिबानखौ जुदि बिथांमोना रुजुनाबा होमबा रायजो राजाया बिनि जे नांगौ रोखोम फिननाय होगोन, बेनि थाखाय रायजो राजाया अराय थियारि जानानै थायो। आरो এইबार जिहेथु जोङो मोनसे इफेक्टिभ अपजिसन आरो बिराद स्ट्रं अपजिसननि जोङो रल लागोन। थांनाय 5 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा एसेम्ब्लियाव खनसेबो फैयाखै। जोंथ' एसेम्ब्लियाव थांगोन, जोंनि इलेक्टेड मेम्बार्सफ्रा थांगोन, प्रमद बर' सारा थांगोन। बिथांमोननि मोनफ्रोमबो रायजोनि हेंथायै मावनाय हाबाफोर, रायजोनि हेंथायै लानाय पलिसिसफोर, रायजोनि गांनाय उखैनाय लुबैनायनि हेंथायै मावनाय हाबाफोरखौ एसेम्ब्लिनि सिङाव आरो एसेम्ब्लिनि बायजोआव जोङो जोबोद मोजाङै रायजोनि बिबुंसार जानानै, रायजोनि भइस जानानै जोङो हाबा मावलांबाय थागोन। आरो मोनसे बिबान गोनां बिरुदि हिसाबै, as a responsible opposition, we will do everything that an opposition party has to do, and we will prove that we will be the most effective opposition in BTR, history of BTR.